मा गोमोखो ओइ दखानदारि मा गोमोखो गोमोआखै खामनिदों आङो दाखालिनि मोसानाया हिटल' खामोन दा नोंसिना बैसाग अखानायै फैबावला जायोमोनहाय आगैया होनबाय आंखौ बैसागुआव आदसा हिटल' मोसाखादों आरो बिसोरो ना दाख्लैहाय ओमफ्राय नोंलाय मोसाया बैसागुआव आदसा एसे नांस्रोना अरियाल' जाखादों ओरै दंफैयो नै जोंना अनिमा बिनानावनि बिब' जाहैबाय ने बिसिनावनो थानानै फरायदोंमोन अनिमाया ओमफ्राय बेसेबां फरायदोंमोन फिसौनिया औ ओमफ्राय दा हौवा लाहैबाय होनदों नामा थांबाय हौवानाव मालाय फरायला हौवाया लांफैखादोंमोन हौवाया लांफैखाबायबा मालाय नोंनिफ्राय थाङाखै जों न'आव थांबायमोन ने न'निफ्राय थांदों बिफानिफ्रायसो आंनिफ्राय थांनो हायाखै ए न'आव थाङा आंनिफ्राय थांबाथ' दाय जागौमोन आंखौसो हरदों होननानै दाथ' गावसोरनिफ्राय थांनाय माथो होननो हानो दा अबाव हाबा जायो अबाव थांखोथाय बिसिना सारायालि गुफुरजोंनो सोरबा गुफुर साइडनि दंबा खोन्थाहर औ दाबो डिटेल्स मिथिबावाखै ने जेबो मिथियाखै सोरबा ओमफ्राय जों नोंसिनि फादारा नामा नोंथां जेबो मिथिया ओंखायनो गुफुर साइडनि दंबा अ माने इयो बिब' असे दै अनिमा बिनानावनि माने आंथ' सिगांनि भिडिअ'आवबो होखायोमोन माने बियो खैला मैला सिनियर माबायावहाय कलेजाव फरायोमोन आरोना सिगां जुनियरमोन दा सिनियर जाबाय सिनियर सेकेन्डारि कलेजाव फरायोमोन पिअ एग्जाम होदोंमोन नामा ने दा होदोंमोन ओमफ्राय रिजाल्ट मोनथ'वाखै आरो दा मोजां जायोना गाज्रि जायो माने बिए सिमफोर फरायब्ला मोजां जागौमोन होनबाय थादों आरो बिब'आ बिए सिम फरायबा मोजां जागौमोन होननानै सानदोंमोन मालाय दा थांबाय हनै खोथा मानियासै ना मालाय दा जुलियाथ' बयहाबो जाखायो थिग ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो नायबाय ओमफ्राय एक्सुवेलि आंबो मोजां मिथिया माने औ आंबो सिगां बिनानाव अनिमानि इउटुब खुलिलायनानै हैदोंमोन ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनना बुङोलाय गोबांथार मानसिफ्रानोथ' मिथिखाबाय ओमफ्राय दा डिटेल्स मिथियाखै आरो ने थांनायखौल' मिथिदों ओमफ्राय गामिनि जायगाथारखौ मिथियाखै आरो अबावहाय थांखो अबाव थाङाखै खुनु मिथियाखै जाहैबाय ने माने गोसोथोनाय हौवाजों थांबाय नालाय मिथियो ने गोसोथोनायालाय औ गोसोनायखा फरायनायनिया गोबावसै ओमफ्राय सिगांफोर फैदोंना फैयाखैमोन फैयाखै नुफेरलायखायाखै मबाइलावल' ओरैनो नुफेराखै मबाइलावल' नुनाय लोगो मोनफेरखायाखैमोन नोंहा नुफाया मा होनदों ओमफ्राय नायहैजोबनोबा बिमा बिफायाबोथ' मिन्थियानो जेबो जायगाफोरखौ ओमफ्राय फन मोजां रायज्लायहरनाय जायाखै आरो रागा जोंनानै सिरि सिरि थांखुमानायनि आदसा माने जाय फंबाया लांदों जुलियाथ' सानसे जाखायो न'खरनिजों एसे सावराय हरबानो जाबाय आरो ना माने बे बिब' असे दै अनिमानि माने बेनावनो थानानै फरायखायोमोन सिगां आंथ' थांबाय थाखायोमोन सिगां ओमफ्राय नानियाबो मिथिखागौ नाम्बाराथ' आंना सिगां दंमोन ओमफ्राय दा गैला आरोखि कल खालामहरनो मोनाखै सिमा दा गाव मोनलाङाखै नालाय बेनिखायनो फन हरनो रावनोबो मोनाखै गाव गोसोआव दंनाय दंनायखौ गावनि हौवानि नाम्बाराव फन हरनानै लोगोफोरनाव खिन्थाहरदों खबरबा फैनो मोनगोन ना मोना मोना जों फैनाया मालाय बिमा बिफानि सायावसो जोंलाय अबाव मा जाहैबाय ओमफ्राय नैबे बिनानाव अनिमाया अबे जायगायावहाय दंहैयो बे गामिनिफोरना कमेन्ट हरदो आरो बे गामियावहाय सफैबाय होननानै आरोना माने डिटेल्स मिथियाखै नालाय न'खरफ्रा माबायदि जेबो मिथिया नालाय सिरियैसो थांनाय रं नाम्बार बायदि जेन'बा रं नाम्बारफोरानो होनबाय लोगो हमलायनानै नाम्बारथ' लानाय नङा नालाय फेसबुकफ्राव मोनलायनानै बिहरलायनानै लानायसो जाहैबाय ओमफ्राय जाय फंबाया लांबाय मोजाङैनो संसार जादो जोंथ' आरो मा होनो जाहैबाय ने जोंलाय मा होनबावनो मालाय थांखाबाय बा बेखौनो मोजां मोननानै डिटेल्सखौहाय मोननो लुबैदों आरोखि न'खरनिफ्राय माने मिथिया जाहैबाय नालाय बिमा बिफायाबो मिथिखाया जाहैबाय होनब्लानो जेबो गैया बिमा बिफाजों जेबो मोजां गाज्रि रायज्लायहरनो मोनाखै दाबो गावसोर लांफैदों लांफैदों सन्देह सानदों नङाबालाय अबाव हारसिं थांनो हानो बेलाय बङाइ सामफागुरिसिम सानसेफोरसिमफोर लांफैदों इयो जारलाखा
आं रिल्स नुनायखाय दाखाल माने शक जादों आरोखि बयबो नुदों बयबो सोंगासिनो थांनाव जेराव थांदों बयबो सोङो आंनावबो सोङोना बिराद सोङो ओमफ्राय आंबो मा होनना खिथानांगौ मोजां गाज्रिबो मिथिया रायलायनो मोनाखै दाबो आन्दायनानै थाबाय जोंबो थांबाय थांनायालाय होननानै आं नोङोसो फन खालामनो नायबाय थादोंमोन ओमफ्राय नाम्बारा आन्दायनानै थाबायना ओमफ्राय दिनैहाय लोगो मोनना सोंनाय जाबाय आरो आं माने गोबां मानसिफ्रानो मिथिनो हास्थायो नालाय बयबो सोंखादों सोंनायाव बयनोबो खिथानांखादों आरो थाङाखैना बोरै बुंनो हानो मालाय माबायावनो फेसबुक इन्सटाग्रामावनो आगारना लाखानायबा गावसोरनो सानफ्रामबो भिडिअ आगारखानाय सोरखौलाय थगायना दोननो हानो ओमफ्राय दानिया आं मालायफोरनि कमेन्ट रिप्लायाव नायबाय आं हाबा जाथ'वाखै फैनानै दंफैयो होन्दों आरो बेबायदि ओमफ्राय बबेयाव हाबा जाहैखो माने जानायालाय खबरानो फैनो मोनाखै नालाय दाबो दा जायफ्रा बिनानाव अनिमानि बागैहाय मिथिनो लुबैदोंमोन दा मिथिबाय माने बियो माने गोसोथोनाय हौवाजों थांबाय आरो माने हाबा जाथ'वाखै होननानैहाय खोनानो मोन्दों ओमफ्राय मेनना बेनो अबे जायगायाव हाबा जाहैखो ओमफ्राय मा गामि मा डिस्ट्रिक्ट खुनु माने बिनि डिटेल्स मोनाखै आरो ओंखायनो सोरबाफोर नुसनदोंब्ला खोन्थाहरदो आरो नै जों गामियाव मोनसनफैदों होननानैहाय दा माने मिथियैखाय न'खरनिबो मिथिनो लुबैदों आरो बे बिब' असे बिमा सासेनि बिब' असेखा ओमफ्राय जोंनाव थानानै 5 बोसोर गाहाम फरायबोबाय ओमफ्राय दासो नै 5 बोसोर बिनाव थादोंमोन ओमफ्राय न'थारा सान्थिफुर मा गामि होनदोंमोनलाय पाथालसाना आं थांखांखाबाय सिगां पाथालसानायावहाय दा बेखिनिखौनो भिडिअ लाबाय आरोना जायफ्रा बिनानाव अनिमाया बबे जायगायाव दंहैयो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो बाय बाय